এটা কি লিখিছে? টিকিট মূল্য মাত্র 100 টাকা না? সব লেডিস না এখানে? সব লেডিস। এই টিকিটটা বেলেগ না? নহয়, এটাই দোকান। এটাই তোমার এটাই। জেন্টসও আছে। Gents, ladies। দুটা মিলাই ৰাখা আছে। हेल' रायजो नोंथांमोनखौ आं आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। दिनै आङो मोनसे लकेसनाव फैदों, दतमा दासाफिल लकेसना दासाफिलावहाय सिङावहाय नै बेहाय मेगा ट्रेड एक्सप' जागासिनो दं आरोखि। 8 सेप्तेम्बरसिम जागोन बेहाय, 8 सेप्तेम्बर। दा बे मेगा ट्रेड एक्सप'आव मा मा नुगोन, आं नोंसोरमोननो शेयार खालामगोन। रायजो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिमाव नायदो। दा आं नै भिडिअखौ सुरु खालामसै। रायजो नोंथांमोन, नै बेनो आरोखि। दा हाबैसै आरोखि आं सिङाव। मानसिफ्रा दहाय दंमोन, दा थांबाय। एसे मोनाबो जाबायना। डेटआ दं 18, 8 सेप्तेम्बराव जोबगोन आरोखि लास्ट। दा नैबे सोर एक्ट्रेसा नायनानै लानाय रायजोफोर। जों नै आवगायलांसै। दहायसो मानसिफ्रा बिराद बुरजा दंमोन, दा मानसिफ्रा गैला। नै मानसि गैला, मानसि गैला। दा बेहाय 50 थाखा सासेयाव। 8 सेप्तेम्बराव लास्ट। रायजो राजा नोंथांमोना बयबो फैनानै नायफैनाय, दानो जोबथ'वा। मेन हलाव हाबैसै आरोखि जों दा। नै दं आरो नैबे ओंखाम फानगासिनो दं, बेखौ दा जाफैगोन र'। दा एसे साखिनायफैगोन र', एसे सिङाव हाबग्रोनि। नैबे इनडुर स्टेडियाम सिङाव जादों आरोखि। रायजोफोर, फैबाय, नायलांदों नोंथांमोनानो। सिङाव हाबफैबाय आरोखि आं, मा मा नुयो देखायसै नोंथांमोननो। ओरै थांग्रोसै। मा दखान? नै काप दखान। जों ओरै बे गस्ला दखानखौ एसे नायसै र'। माबालाय बिसना सादर नै। दखानफ्रा बेनो नै, थावेल मा गान्दु कभार, गस्ला गर्ल्सफोरनिबो दं। नै गर्ल्सफोरनि दामखौ नायसै र'। फिक्स प्राइस 100। ओइस, माथो आसलखौसो नुफैबाय। फिक्स प्राइस। সব ফিক্স প্রাইস। সব 100 দুইটানিব। আছে, 150 আছে, 150, সব ডিসকাউন্ট দিয়ে লগাইছে। এটা फिक्स प्राइस 100, 100 नै फिक्स प्राइस 100। माखौ लायो नोंथांमोना? नै मेगा ट्रेड एक्सप'आवहाय लांफैनो हागोन। नै এটা খাবার পাতলা আরে কেনেকুৱা হৈছে? এটা পাতলা। পাতলা আছে। এইবিলাক আছে, মোটা আছে। মোটা বেলেগ আছে। বেলেগ আছে আৰু। नै बयसफोरनि प्राइस 200। हाफपेन्टआ बे मोजां आरोखि, बे मोजां, बेखौ खिन्थु फसायबाय आं गरम बोथोराव। गस्लाफ्रा फिक्स प्राइस, नैबे फिक्स प्राइस जोबा खेबसेनो 150। र' बेरायग्रोबावदो एसे। नै हिनजावफोरनि, उन्दैफोरनि दं। नै बेबो फिक्स प्राइस 100, फिक्स प्राइस 100। बेथ' लेडिसफोरनिसो जाहैबाय। नै बेथ' लेडिसफोरनि जोब, सब लेडिस ना এখানে? সব লেডিস। এই টিকিটটা বেলেগ না? নহয়, এটাই দোকান। এটাই তোমার এটাই। জেন্টসও আছে। Gents, ladies ladies। আছে, দুটা মিলাই ৰাখা আছে। আরও আছে 8 তারিখ পর্যন্ত। 8 তাৰিখলৈকে আছে। बिदिनो सिम्पोल आरोखि। नै नैबे दखानाव मा मा मोनो नायना गैया। नै गासिबालाय दखानदारियानो गैया। हनै आस्थामफोर मोनो, माबा माबि। ओ काका, नैबे मा जिनिस? मा जिनिस बेबा? बेबा मा जिनिस? बे भलेनाथनि लिंग आस्थाम गासै मुथि दर्शन आस्थाम फोथा बोरो मानसियानो गैया। लांजागौमोनलै। नैबे संखनदांलै, संखन सुग्रागोन दां। नैबे थोरसि लथा दखान, फिक्स प्राइस सब। এটা কি লিখিছে? বিক্রি মূল্য 100 টাকা। বিক্রি মূল্য মাত্র 100 টাকা। হ্যাঁ, বিক্রি মূল্য মাত্র 100 টাকা। সব 100 টাকা না? সব 100, আর বেলেগ দাম নাই না? हाब, नै गासिबो 100नि मोनजोबगोन। साराय मोनगोन नै। रायजोफोर लांफै, बेवबो फिसा फिसा हारसिङै संनानै जानाय, एवनानै जानाय। नै बोरमा एवग्रा लानानै थांनानै हारसिं बेलाय। हारसिङै हनै नायलांसै नै बिबार दखानाव एसे हाबनि। गोसोनायफोर गोनांफ्रा नै 5 सेप्टेम्बरनि थाखाय लांफैनो हागोन। नै टिचार्स डेआव नोंथांमोना टिचार्स डेआव नांगौबा नैबे मेगा एक्सआव लांफैदो। रस नांगौबा এটা ফিক্স প্রাইস নাই না? এটার দাম যেনেবা কত কত দাম যেনেবা এগুলা সাজানিটা? হ্যাঁ, 300। যেনেবা এই ফুলগুলা কত দাম? ওই রসটা? 150 টাকা। হ্যাঁ? 150। 150 টাকা। नायनांगौ नैबे उन्दैफोरनि गेलेग्रासो, उन्दैफोरनि गेलेग्रा दखान। नै स्पेकआ नै। आं दा स्पेक दखानाव दङ। ट्राइ नायनायनि र' माबायदि नै रायजोफोर हा, बेखौ ट्राइ नायनि। একটা দে दो, একটা একটা দে ভালটা। हमनाय नायनि नै रायजोफोर, नायनाय माबायदि नुयो। थिगैनो दं, फिक्स प्राइस गैया आरोखि बेना। গোল গোল আটার দেখো। কত কত দাম কয় এটা? দামটা কত কয়? 120 थाखानो दामा बे स्पेकआ। आं हमनाया घरि दं नै, बिदिनो बाजाराव मोनलाजोबनाय बुस्थु गासिबो। একদম। बेरायथावथाव बायनानै लांफैनो मोजां आरोखि। बेवहाय बेरायथावथाव लांफैजाबाय उन्दैफोरनि स्पेक। ইয়ার এদিকে দেখ, ইয়ার এদিকে। थ' बैयाव ना थांसै र'। आसार दखानाव नै गौरांगा आसार। आं बेखौ नायनो बेटारिनि। नोंथांमोना नै उन्दैफोरखौ लाबोनानै बेहाय गाखोफैनो हागोन उन्दैफोरखौहाय। उन्दैफ्रा जेनेबा कत एकজন मानसि कतनि किबा दाम? 50 थाखा ना? बे बेटारि गैया ना? चार्ज गैया? ব্যাটারি চার্জ করবে না। ঠিক আছে। এই आसार मा मानि आसार बेलाय? अमानि नङालै बियो। अमानि जान बियो लोगो। बे अमानि थानाय नङा। 50 টাকা, 50 টাকা। बे थाइजौ मानि मा मानि आसार गासिबो दंजोबो नै। পোয়া 100 টাকা। এটা কিসের আচার রে এটা? এটা মিক্স ফ্রুট। হ্যাঁ? Mix fruit. Mix fruit. Gujarat নাম কি? রাজস্থানি পাপাড। गुजरात नामकिन राजस्थानी पापड़। आसारा मा? कलकाता आसार, कलकाता आसार। One item boys 50 gram. पापड़, राजस्थान पापड़, राजस्थान पापड़। जाग्राफ्रा जादों जादों बायदों माबादों। जाग्राफ्रा एसे नायसै र' जाना। वहीं वहीं जाके কি কি আচাৰ এটা? জেকফ্রুট। জেকফ্ৰুট। আৰু এটা জেকফ্ৰুটটা নালাগে। আৰু এটা ওলকচু। ওলকচু। लाइन थांबाय, फुरा गरम सिङाव, जा गरम, जा गरम आरोखि सिङाव। दा आं आसार ट्राइ खालामनांगौ। এটা কিসের আচার? এটা বাঁশের। বাঁশ আচার। এটা ট্রাই করবো। औवानि বাঁশের কি এটা? এটা হচ্ছে বাঁশ, বাঁশের করুন। চামচ, চামচ। চামচ। जोबोर मेगा ट्रेड एक्सप'आव मेरला आसार दङ। আচ্ছা, অনেকটাই আইটেম আছে, আপনার লাগবে। এই औवानि आसार। না, 50 টাকা কোনো। बिदिनो थाव संख्रि आसार नालाय। এটা গ্রামত কিমান? এক পোয়া 100 টাকা। এক পোয়া 100 টাকা। সব সব একে না দামটা? আর ওইটা, এটা গোল গোল কিটা? এটা আমলকি মুরব্বা, মিষ্টি। মিষ্টি। नैखौ टेस्ट लानोसै र'। দুধ, পানিপুরি, কাবুদানা। जानो र' टेस्ट खालामनि। দুটো 50 টাকা, 100 টাকা। ओइ, बेखौ जानोसै फैदो। बेखौ नायनायसै मा मा जिनिस बेबा। मा गुरा दुगैलाजोबनाय नै, मा गुरा बेयाव, मा गुरा जाखो? কি কি সব এটা এটা? পাপড়ি। হ্যাঁ। পাপড়ি। बार नांबाय, एसे बुरजा जाबाय। बेखौ এটা কি? বানানা চিপস এটা। কত? 200 গ্রাম 100 টাকা। হ্যাঁ? 200 গ্রাম 100 টাকা। 200 গ্রাম 100 টাকা। ওটা ওটা थालिरनि बनाना थिगैनो दं, गोथाव। नागायनायखौल' আর ওইটা কি? এটা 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 হট চিপস। হট চিপস, बे हट चिप्स। दा जों नैबे बेनाना बारा नङा, एसेल' जागोन। এটা গোলাপ। बिराद गरम नै, बायहेरायाव ओंखारबोफिनबाय जोङो, गोलोमफ्रुजोब्बाय। नैबे मासनि पान भान्दार। गयबोथ' जाया, जानो बायो ओरैनो, ओंखाम जाया मा जाया। হ্যাঁ, সেম নহয়, কিন্তু এনেকৈ হ'ব। পানি ফ্রি, পানি। এটা কত? दे, नै बेखौनो जानोसै, नै बेखौनो जानोसै। ओंखाम बे जिरायनानै जाहैसै जों एसे बे गेलारियावहाय। दा रायजो नोंथांमोना बेरायनो फैदो बेयावनो। माबा नै 8 थारिखआवसो लास्ट, 8 थारिखआवसो। दे, ओंखाम लाबाय नै, ओंखाम लानोसै, ओंखाम लाबाय। दा बेखौ टेस्ट खालामसै। बे मा जिनिस? बेखौ टेस्ट खालामनोसै। मानसिफोर गैला दा, मोनाबायना एसे जाबाय। दहायसो बिराद मानसि दङ। এটা কি হয়? কি হয় এটা? কি হয়? মিক্সার খালাম। বনেয়া পেট না হয়। এটা খাওয়ার কত নহয়? খাওয়ার কত নেই? এনেকুৱা বেছি। প্লেট কত প্লেট? 50 টাকা। প্লেট। এটা লুথি ভাড়া হে, লুথিয়াহে লৈ যাব আপুনি। प्लेट मोनसे जानोसै। बे बादाम ना दे। टेस्ट खालाम, टेस्ट खालामनोसै। बादाम बादाम। आंथ' बिबाय, आंनो होआ। मिथिया। होआखै नोंनो? बादाम বাদাম। যে টেস্ট কৰিব পাৰে, ময়ো টেষ্ট কৰিম কেনেকুৱা টেষ্ট হয়। দুইখিনি দাম মানে 50 টকা, এনেকুৱাতো নহয়। দে দুইটা প্লেট দে আৰু। এনেকুৱাতো চামুচ, চামুচ। মোতে মই মানে চামুচ 1000 লাগে। টকা খাই আমাৰ লোকেলত। 20 টকা নহয়, এইটো 50 টকা দে। না না, দি হাফ দি হাফ হাফৰ কথা। जानोसै एसे नै बेखौ लाबाय जानोसै। এনেকুৱাতো নহয় না। जिरायनानै। टेस्ट दं, टेस्ट गोदै एसे। नोंसोर मा टमेट' टमटा नोंसोर खालामलाजोबो, टमेट' बुजिया बादाम थादाम दंलाजोबो, बानलु उनला दुन्दिया।